हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आरो चेनेलाव गोदानफोर हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनावबो थुना होबानो जाबाय। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन। स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै आं दा मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। दा फार्स्ट आपडेटआनो जादों लोगोफोर, जायफोरना माने एप्सआव लगइन खालामनो हायाखै नोंथांमोना नैबे लिंकखौ इउस खालामनो हागोन। दा बेनो जादों आपडेटआ लोगोफोर। बेवहाय लिरदों फार्स्टआवनो iPhone computer web page login, बेवहाय लिरदों HTTP ओमफ्राय ybyfun.net app। दा जायफ्रा माने लगइन खालामनो हायाखै नोंथांमोना नैबे लिंकखौ इउस खालामनो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों लोगोफोर। दा बेवहाय थांनानै नोंथांमोना लगइन खालामनो हागोन जायफ्रा लगइन खालामनो हायाखै। दा एप्सआव सम सम माने ओरैबायदि जायो सार्भारनि थाखाय प्रब्लेम जायो लोगोफोर। ओमफ्राय वेबसाइटआव थाङोब्ला नोंथांमोना आरामसे लगइन खालामनो हागोन, बेवहाय टेनसन गैया, ओमफ्राय नोंथांमोना गिनो नाङा। बेनोमोन लोगोफोर फार्स्ट आपडेटआ लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट आपडेटआ जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला जों फार्स्टआवनो एप्सआव हाबनोसै लोगोफोर। आं दा एप्सआव थुना होनोसै। दा ल'डिं जागासिनो दं लोगोफोर। दा नै गेवबाय, एप्सआ गेवबाय लोगोफोर। जों फार्स्टआवनो मा खालामनांगोन, डिप'जिट खालामनांगोन। दा आं बिनि सिगां OTP नि आपडेटखौ होग्रोनो सानदों लोगोफोर। जायफ्रा माने गोदान एकाउन्ट खुलिनो सानदों बा खुलिनो नागिरदों नोंथांमोना OTP नि प्रब्लेम जानो हागौ। खायफानियाव माने OTP आ फैया, खायफानियाव फैयो, बेबायदि जायो। दा जों बे फैयैनि थाखाय जों मा खालामनांगोन आं दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ। दा जों जायना OTP फैया जों माखौ इउस खालामनांगोन आं दा नोंथांमोननो बेखौ देखायगासिनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। दा नैबेवहाय लिरदों लोगोफोर, नैबेयाव गोजा गोजा कालारनि मोनसे लिरदोंना, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। If your friend cannot receive OTP when registering please use 000000 OTP to verified registration. माने नोंथांमोना बे 00खौ माने इउस खालामनो हागोन लोगोफोर। बेवहाय दङ 6टा 00 दङ। जायफोरना माने OTP आ फैयाखै नोंथांमोना बे 00खौ माने होनो हागोन, अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआ साक्सेसफुल जागोन। बे आपडेटआ दाखालिनो फैदोंमोन लोगोफोर, आङो नोंथांमोननो आपडेट होनाय जायाखै। दा जायफ्रा मिथिया नोंथांमोना मिथिना लादो दिनैनि भिडिअनि गेजेरजों। स' बेनोमोन मोनसेया लोगोफोर OTP नि प्रब्लेमा। ओमफ्राय दा जों मोनसेयाव थांफिनसै, दायो डिप'जिटआव थांसै। जायफ्रा माने डिप'जिट खालामनो रोङाखै बा डिप'जिट खालामनायाव प्रब्लेम जादों नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। आं दा नोंथांमोननो देखायलांगासिनो बोरै बोरै खालामनांगौ। जों फार्स्टआवनो नैबेहाय क्लिक खालामदो डिप'जिटआव। आं दा डिप'जिटआव क्लिक खालामबाय। बिनि उनावहाय नोंथांमोना गाव गावनि चइसै बेवहाय सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बेसेनि माबाखौ मा खालामो। ओमफ्राय नैबेहाय कन्टिनिउआव क्लिक खालामना होदो खेबसे। बिनि उनावहाय नैबेवहाय मोनब्रै ओंखारदों, मालाबा समाव बेवहाय 6टाबो ओंखारो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नैबेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बास पे 010। ओमफ्राय नङाबा नैबेखौ खालाम HX पे 002। बे मोननैनि गेजेराव मोनसे खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनावहाय जों मा खालामनांगोन, नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामना होदो खेबसे। दा ल'डिं जागासिनो दं लोगोफोर। दा नै गेवबाय। दा जों बिनि उनाव मा खालामनांगोन, बेवहाय जोङो मोनब्रै अपसन नुनो मोनगोन, पेटिएम, फनपे, गुगोल पे, UPI। दा नोंथांमोना बेवहाय माजों सोनांगोन नोंथांमोनखौ आं बुङो, नोंथांमोना बेवहाय पेटिएमजोंसो लोगोफोर। पेटिएमजों जेबो प्रब्लेम जाया। जायफ्रा फनपे, गुगोल पे, UPI जों सोदों नोंथांमोना एसे प्रब्लेम जादों जानो हागौ, खिन्थु नोंथांमोना नैबे पेटिएमजों सोयोब्ला जेबो प्रब्लेम जानाय नङा। नैबे QR code फैदोंना मोनसे, बे QR कडखौ स्केन खालामबानो जाबाय, अब्लानो नोंथांनि बे एप्सआव माबाया हाबफैसिगोन आरो। जेसेबां माने माबा सोदों, रिसार्ज खालामदों, बे रिसार्जआ नोंनि एप्सआव हाबफैगोन लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर। दा ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बुङो पेटिएमजों सोबानो जाबाय। पेटिएमाथ' थाखाजोबो दानियाव बयनियावबो, आरो गैयाब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। जेरै फनपे, गुगोल पेफोरखौ रेजिस्टार खालामदों, नोंथांमोनाबो पेटिएमखौ बेबायदिनो रेजिस्टार खालामनो हागोन। बेवहाय जेबो माबा गैया, गिदिर प्रब्लेम गैया, खोथा गैया। आरो रोङाब्ला नोंथांमोनहा इउटुबाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय, मारै बोरै पेटिएमखौ जोङो खुलिनो हायो, बेखौ सार्च खालामबानो नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै खुलिनानै लानो हागोन। बेवहाय जेबो माबा गैया, गोरा गैया, खोथा गैया, बे इजिसो लोगोफोर। बेनोमोन आपडेटआ लोगोफोर। आं बुङो नोंथांमोना पेटिएमजोंनोसो, पेटिएमजों रिसार्ज खालामोबा नोंथांमोना जेबो प्रब्लेम जाया। पेटिएमजों दसेनो हाबो, लोगो लोगो हाबो आरो ओमफ्राय बे फनपे, गुगोल पे बेफोरजों सोयोब्ला नोंथांमोना एसे प्रब्लेम जानो हागौ। आरो बे इउटिआरफोरजों सोयोब्लाबो प्रब्लेम जानो हागौ एसे। ओंखायनो आं बुंदों दा नोंथांमोना पेटिएमजों रिसार्ज खालामबानो जाबाय। खालामोब्ला अब्ला नोंथांमोना जेबो प्रब्लेम नुनो मोननाय नङा। भिडिअनि आपडेटआ बेनोमोन लोगोफोर। दासान्दि आं भिडिअ लाबोनाय जायाखै, एसे प्रब्लेम जादोंमोन, बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखै। दा नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानफोर हाबफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो हागोन। लोगोसे ओमफ्राय वाट्सएप चेनेल होदों आङो, नोंथांमोना बे चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा रिसार्ज खालामनो रोंथाराखैब्ला, प्रब्लेम जाथारदोंब्ला नोंथांमोना आंनाव वाट्सएप खालामनो हागोन। आं वाट्सएपनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्राय वाट्सएप खालामबानो जाबाय आरोना। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।